फिन खेब आं नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेब बरायहरफिनबाय। नोंथांमोना नैबे ससे रादाबखौ नायलां मा सोर मा जादों नोंथांमोना थाम्बनेइल नायनानै एसे कनफिउज जादों जानांगोन, ओमफ्राय एसे बुजिबाय जानांगोन टाइटेल आरो थाम्बनेइल लिरनायाव। नैबे ससे रादाबखौ नायग्रो, ओमफ्राय आं मोननैसो सावरायगोन, ओमफ्राय नै रादाबखौ खोनासंग्रोलाय। थिग बेबादिनो बिसमुरि हालामनि थाइगिरगुरि गामिनि बिफा महेन्द्र बसुमतारीनि फिसाजो उषा हवारिया फिसाय फिसा नागारनानै खारदों। उषा हवारिया पाटगाव आउटपोस्टनि सिङाव थानाय दैमुगुरि गामिनि महन्त हवारिजों जुलि जादोंमोन आरो बिसोरहा दा 7 बोसोर बैसोनि सासे फिसाजो आरो 2 खावसे बोसोरनि सासे फिसा हौवाबो दङ। फिसाय महन्तआ जोंनि रादाबसिम फोरमायथि हरनाय बादिब्ला 20 डिसेम्बर खालि गाव खामानि मावनो ओंखारलांनाय समावनो फुंबिलियाव बिसि उषाया रावबो मिथिस्लाबै न'निफ्राय खारखोमालांदों। सावगारियाव होनाय बे आइजोखौ सोरबाफोर नुसनबायोब्ला 9365286727 नम्बराव खौरां हरनो फिसाय महन्तआ खावलायहरदों। नोंथांमोना बे ससे रादाबखौ खोनाखाबाय जानांगो बेबायदिसो मोनलायलाङो, माने हौवा हिन्जाव गारना खारनायनि ट्रेन्डिं सलायदों आरो ना, माने स' एसेबो लाजिनाय होननाय गैला। माने जुलि जाखानाय आइजोफोरा माने गुबुन सेंग्रा लाइमोन एसे उन्दैबाबोथ' आजिखालि थांखायो ना, लाना खारो गुबुन जायगायाव, गोजान जायगायाव। जुलि जाखानाबो आरो ना, जुलि जानाय बाद माने गथ' थानाबो सासे सानै जिखुनु गथ' थाथों होमबाबो गारना थाङो आरो ना, माने हौवायाबोथ' लाना खारो किसु सेंग्राफोरा ना। ओमफ्राय जों बिदिनो खोनागासिनो दोङो गोबां जायगायाव गासिबो लाइमोन हाबा जानायफोरा माने गारना खारगासिनो हौवाफोरखौ। जोबोद दुखुनांथाव खालामना गालाङो, माने गथ' थानाबो गोरलै गथ'बाबो गारना खारो। थिग बेबायदिनो नैबे रादाबावथ' गामिखौबो आरो नामफोरखौ मिथिजोबखाबाय, आं बुंलायलायला। ओमफ्राय गाज्रि मोनलायनायसो जागोन थ' मा बुंनो आरो ना, ट्रेन्डिं बायदिसो जालांथारबाय आरो ना दानि जुगाव, माने गारना खारनाय माबानाय, बांगाल हौवाजों खारनाय, हाखा हौवाजों खारनाय, गुबुन हारिजों खारनाय। नैबेथ' बर'जोंसो थांबोदों जों, बर'जोंसो थांदों, खिन्थु बांगालजों थांनाय खिन्थु बिराद खोनायो आरो ना, बांगाल बर' हारसा बेबायदिनो आरो ना। स' मा बुंबावनो, माने गावनि बिसिया बिसि नङा आरो ना, माने गावनि हासबेन्डआ हासबेन्ड नङा आरो ना, माने बिदि गारना खारनो, माने बिदि गारना खारनोबा सिगाङावनो मानो सानै हयै जुलि जाया आरो ना, ओमफ्राय हाबा जाखांनायनि उनावसो माने हासबेन्डफोरखौ गारना खारो ना। स' मा बुंनो लोगोफोर, नोंथांमोना बे ससेयाव नुबाय जानांगो राव गाज्रि मोनलायनानै बेबायदिखौ होनायनि थाखाय, जिहेतु आं खारनायखायसो बुंदों आरो ना। ओमफ्राय नैबे नाम्बाराव फन खालामनो होदो, आं जिहेतु स्क्रिनाव होदो, सोरबाफोर मोनोबा हमना दोननो होदो, सोरबा हमना दोनहैदो मोनबा आरो ना। दे बिदिब्ला दिनै भिडिअ बेखिनिसै, ससे फिसा आपडेट जाबाय। एसेबो लाजिनाय गैला आरो ना, माने बर' हिन्जावफोरा एसेबां माबा आरो ना, माने गावनि गथ'बाबो माने हासबेन्डआव गारना खारलायनो हानाय इमान हिम्मत, माने गन्थङाव जेबो लाजिनाय गैया आरो ना। सिख्लाफोराथ' बाद जुलि जानायफोरा माबायदि खारगासिनो ना, जुलि जाखानानै गथ' थानानै मानानै बेबायदि जालांबोदों आरो ना। स' मा बुंबावनो, साला दानि मानसिफोरा आरो ना, बर'फोरा खोनाबाय दोङो थ' आरो सासे माने बांगालजों हाबा जाना लानानै माने दासो बर'फोरनो माने एसे हेल्प नागिरहरदो, फैसा थाखा गैयानो, हासबेन्डआ गारना खारबाय गुबुनखौ लानानै। बेनिखायनो सिगाङावनो बुङो माने बर'फोरजों जुलि जाया, माबाया सानै हयै हाबा जाया, गुबुन हारिजों जाना लानानै हेल्पखौ सोरनियाव नागिरो, बर'फोरनियावसो नागिरो ना। माबा मोनसे जाबा बर'फोरनियावसो बियो, ओमफ्राय बर'फोरखौ जोबनै गारना खारो सिगाङाव, बेलेग हारिजों हाबा जाना बर'फोरखौ माने नायनो बायो। ओमफ्राय हेल्पखौ सोर खालामो, बर'फोरासो हरो। जिहेतु थाखा फैसा नांगौबाबो डनेक्सन खालामबाबो बर'फोरासो खालामनानै हरो ना। बेखौ एसे साननांगौलै, गाज्रि मोननाङा आरो सिस्टारमोन, जिहेतु जायखौ बुंनाय जादो ना। बिदिबायदिनो सासे जागासिनो दोङो, रादाबखौ होआखैसो, माने बर'फोरनो एसे हेल्प बिहरदोंमोन, फेसबुकआवहाय नुदों आङो, माने आइ एम सरि होनलायदों, माने गुबुन हारिजों जुलि जाबाय, ओमफ्राय बर'फोरनोसो दरना दा फैसा बिहरदो आरो ना। मालाय हारिनो बिहर, गुबुन हारिजों जुलि जादों गुबुन हारिनो बिहर, बर'फोरखौ आरो मानो नायगिरफिननांगौ, जिहेतु नों गुबुन हारिजों हाबा जादो गुबुन हारिनो बिहर ना। बर'फोरखौ मानो आरो
थैखौ गरम खालामबावदो आरो ना माने फैसा बिहरनानै ना बेनिखायनो सानै हयै जुलि जानांगौलै सिस्टारमोन बेबायदि नङा जे गुबुन हारिया अननाय दोङो माबानाय दोङो मा खालामजाखो दा गारना खारबाय जुलिखौ लाबाय साननैसोनि थाखाय दा लाइफ टाइमनि थाखाय नोंखौ बरबाद खालामबायना मा जाखो बेबायदिनो आरोना सरि बेनिखायनो सानै हयैयाबो जानांगो जेबो मेलेमाव जेबो गैयै बायदि खामानि मावनाङा ना गाज्रिसो मोनलायलाङो दा बुंबा बेनोमोन आरोना लोगोफोर दिनैनि रादाबा माने मा होबाय थानो आरोना होबाथ' गोबां दोङो गारना खारनाय माबानाय होबाय थानोसो बायो खिन्थु जोंबो दुआ थानो हाया माने हेल्पबो बिलायलाङो बर'फोरनियाव बिराद हेल्पबो बियो आरोना इसोरो माने गुबुनारजों जुलि जाखांनाय उनाव मानो जानांगौ जाखो जुलि गुबुनारजों बर' सेंग्राफोरा थैजोब्बाय नामा जायालै नोंसोरजों सिस्टारमोन एसे सोलायदो ना जेरै गोदान बोसोर फैदो बेबायदि गोसोफोरा सोलायदो आरोना अनलि हेपि निउ इयार होनना बुंबा जाया गोसोफोराबो सोलायनांगौ बुजिबाय दे होमबा दिनै भिडिअ बेखिनिसै लोगोफोर चेनेलाव सोरबा गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामना होदो